खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। दिनै फोरोंगिरि सान, टिचार डे। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 19 भाद्र एबा 15 सेप्तेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जानो थांगासिनो दं। जिउ लोगोरिया मदद मोनगोन। फालांगिनि थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। नोंथाङा बिजिरसालियाव केसजों जुजिगासिनो दङब्ला दिनैनि दिनाव देरहासारनो हागोन। वृश्चिक राशि। नोंथाङा जायखिजाया गोनांथार हाबायाव जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा नोंथांनि आंगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। रांनि गोदान फुंखा मोन्नायनि थाखाय मोनसे गोजोननाय मोन्दांथि थागोन। मिथुन राशि। रांखान्थियारि महरै नोंथाङा सरासनस्रा फिथाय मोनगोन। खरसा बांनायनि थाखाय गोसोआव गोजोन गैयै जागोन। सिनाय मोनैआ नोंखौ दुखु होनो हागौ। जायखिजाया रोखोमनि दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नोंथांनि जेंनाया बांनो हागौ। कर्कट राशि। नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। खामानिनि जायगायाव गोजौ मावख'गिरिफोरनि हेफाजाब मोनगोन। लोगोरिफोरा नोंथांनि खामानिफोरजों गोहोम खोख्लैगोन। जायखिजाया गोदान खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था। रां सफैनो हागौ। हा, बिल्डिं आरो गारि बायनाया जाथावना। सिंह राशि। नोंथाङा साख्रियाव गोजौ मावख'गिरिफोरनिफ्राय मदद मोननो हागोन। सासे लोगोरि हेफाजाबजों नोंथाङा फालांगिनि थाखाय गुबुन जायगायाव थांनो हागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। दिनै माखासे सुबुंफोरनि थाखाय जुलिनि थांखिफोरबो फैनो हागौ। कन्या राशि। दिनै फोथायनायनि आंखाल जागोन। गोसो हमथा, रायज्लायनायाव समानथि जा। थांना थानाया दुखुनांथाव जानो हागौ। नखरा मदद मोनगोन। दिनै नोंथाङा खामानि मावग्रा जायगायाव खामानिफोरखौ फोजोबनो थाखाय गोब्राब नाजानांगोन। जोबथारनायाव देरहानाया नोंथांनि जागोन। तुला राशि। तुला राशिनि सुबुंफोरा गोसो हमथानांगौ। नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ हमथानानै लाखि। मावख'नि रांखान्थिनिफ्राय गोजानाव था, नङाब्ला नोंथांनि मान-सन्मानआ थाबथानो हागौ। रांखान्थियारि महरै नोंथाङा मोजां नुदों। नखराव गोजोननाय फैगोन। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा गासैबो हाबाफोराव जाफुंसार जागोन। खाफालजों जायखिजाया थाबथानाय रांखौ हरफिननायाव जाथावना। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। रां मोन्नायनि खाबु दं। धनु राशि। धनु राशिनि जिउआव गोजोननाय फैगोन। गोसोआ खुसि जागोन। गावखौ फोथायनायाबो गोजों जागोन। नखराव गोजोन लाखिनो नाजा। दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव थानायनि मोन्दांथि दङ। मकर राशि। नोंथाङा माबा मोनसे खामानियाव जाफुंसार जानो हागौ। नों गावनि जिउ लोगोरिजों मोजां सम हगारगोन। रांखान्थियारि थासारिया मोजां जानो थांगासिनो दं। फालांगियाव मुलाम्फा जागोन। अननाय आरो गथ'फोरा आबुं मदद मोनगोन। कुम्भ राशि। रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। नोंथाङा जायखिजाया गोनांथार हाबायाव जाफुंसार जानो हायो। दावबायनाया जाथावना जागासिनो दं। गासै नोंनि थाथायखौ मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय मोजां नुनो मोनो। मीन राशि। मीन राशिनि सुबुंफोरनि सावस्रिया मोजां थागोन। जेबो गिदिर जेंनायाव नोंथांखौ जेबो दुखु होनाय नङा। रागा आरो गोसो गुदुंनि बांद्राय जानायनिफ्राय गोजानाव था। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। सोलोंथायारि हाबाफोरखौ सांग्रां जा। नोंथाङा नोंथांनि आंगोनिफ्राय मदद मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों। राशि फरायथिनायखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोनहा अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलां।